जोंहा हाबा दंलै सोरनि हाबा आइजों आरो बाबानि बुरदेका सोरनि हाबा दं हाबायाथ' आं जाखांखाबायमोन र' ओमफ्राय सोर हाबा जागोन एबार आइजों आरो बाबानि सोरनि आइजों आरो बाबानि अ दासो मिथिदो ओइ गस्लाखौनो गानाय बे भिडिअआव गेदालाय बोरै गेवना थालायखो आं खेवदों बिया আছে আমার बिया माबा मोननाय नङा ना नै औवा गायनो नागिरदों खुन्था ट्रिपाल होनो ट्रिपाल होनो औवा गायनो नागिरदों Hi everyone, welcome back to my channel. गासिखौबो आंनि चेनेलाव बरायहरनाय थालायबाय जोंहा दिनै नै न'आव फैदों ओमफ्राय गाबोन जोंहा हाबा दङ हाबा पार्टि माने हाबा ना मानि पार्टि मोजां मिथिलाय लाङालै नायलांबाय थादो लोगोफोरा दा नङालै आइजों आरो बाबानिसो मा जायो नायलांबाय थादो नोंथांमोना गासिबो जि हिसाब लागासिनो खुन्था गायनाया आयौ जायाबो जाया नामा जायाबो जायासै आयौ बेलासि जालायबाय टेन्ट हाउसनि नङा नालाय बया एक्सप्लेन खालाम जागासिनो नै बा जावग्राया ओमफ्राय एल'ग्रा ओरैसो लानांगौरा एल'ग्राया इउटिउबारानो रोंथारा बिदि लानो एल'ग्राया नै औवा दानग्रा औवा दानग्राया आदा सोरो बिजुआ निखासिनिया गलाया मामला रावनावबो मोना दा गय खावदों ओरैनो थास्लायस्लाय बैराथि जादों बैराथि नै दा सोर सोर दं खोन्थिनोसै आङो माखौ खोन्थिथ'वालै ब्लाउस गानाखै खोन्थिजानो लुगैलायदों नै बाजै गय खावगासिनो मायाबो गय खावगासिनो एसेल' स्रेट देखायबाय गस्ला गानाखै नै बुरदेकाया नायदो आरो एसे ओमफ्राय नै गान्देया हाबाया बारा गिदिर नङा फिसासो ओमफ्राय नै आदा नै खुन्था लादों नै चेयार लाबोबाय नै आदाजों बाबाजों चेयार जग्रा नांनाय नङा दा नांनाय नङा बायदि मोनदां नाङा बहुद स्पेस दं खैखान चेयारा 50 खान हुर थांखागोन खोमा ओइ नांगोन बायदि मोनदां इयाव सानाखै आङो नांनो हागौ नैयाव आं गेटखौ सानदों चेयार लाबोबाय नै बाबाजों आदाजों लायदोंमोन दे pokok Buddeka deh Buddeka mah hathara nanglai Dini Nah plastik dah baik tripal Kejauhan coy Oh gayung kanan cikang bayi jangan Ayo bu mah kau kesebek gidirsin खोमा ini saya gidirsin ya tenang ada hah anda सिखायसिम माराम जादों नालाय माराम जानायखौ एसे मुखुरो बानानैसो सिखा मोननाया सिखाजों सिखानो बेना माउन बानानै थारलै बुरदेकाना Party Buddeka ơi Sekarang naik naik bon macam tu mele Ini kena Sekarang tu dah, emas sekarang tu dah
मोनामदोहाय अमाया बे मोनामनाय अमाखौनो जागोन गाबोन जोङो गोलैगोन दे लागाव खिफिना मासि आदाया फालथुसो खालामनो सानलायबाय बियो माबा लाबोखादो दुरुं लाबोखा माथो गुरुङानो गैया बे खानानै ओइ गान्थियाव ओरै मेरायबानो जागोन नै मेरायबानो जागोन खोमा लावनाया मोजांसो एक मिनिट र' लावदोनो गिदों लावनायखाय गिदों गोग्लैना आरो माबाया ओइ नोंबो मानो सिङाव थादों मायाबो माबा गैया दे गैला दा बोरै गोलैनांगौ जाखो फुङाव सिनखाबाय नोंहा दहाय होसिनाखैमोन खायाखैमोन दासो खादों खादो दा बे गाहायाव दिरुं खादोलालाय थल' बारजों बारग'बाबो द्रोदसो गोलैसिगोन लासैनो जाबाय होनना बुंदोंना बुस्थुखौ माव बटिका माव नोंनिनो हाबा बाव दे थु जारलासोहाय खामानि मावग्राफ्राबो मुला हनुमान आखाइ गोबाल दांथारब्रा आथिङाव आखायाव हनुमान जानो नागिरदोंमोन